खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव कक्राझार जिल्ला बेंगिरिनिफ्राय लटारि खेला होनायखौ लानानै मोनसे गोख्रों थांखि लादों आरो बे समाव नोंथांमोना मिथिगौदि बर'नि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादा दाब फुजा मेलाफोराव जाबायदि जौ जुवाखौ बन्द खालामनो थाखाय गोख्रों थांखि लादों थिग बेबायदिनो कक्राझार जिल्ला बेंगिरिनिफ्रायबो मोनसे गोख्रों थांखि लादों आरो बे गोख्रों थांखियानो जाहैबाय रायजोनि दाब ओनसोलाव एबा रायजोआव गोबां मानि लटारि खेला होनाय जेरै अफलाइन आरो अनलाइननि गेजेरजों जा लटारि खेला होबाय थानाय जादोंमोन बेखौ बन्द फोसावनायजों लोगोसे बे समाव कक्राझार जिल्ला बेंगिरिनिफ्रायबो मोनसे गोख्रों थांखि लादों आरो बे गोख्रों थांखियानो जाबाय बे बारनिफ्राय एबा बे बाराव कक्राझार जिल्लानि एबा कक्राझार जिल्लायावबो अफलाइन आरो अनलाइननि गेजेरजों नोंथांमोना लटारि खेला होनो मोननाय नङा बेखायनो बे समाव जाय बिथांमोना लटारि लादों एबा रां होनानै लटारि लाना दोनदों बिथांमोना बे समाव सांग्रां जानाया मोजां जेराव बे समाव कक्राझार जिल्ला बेंगिरिनिफ्राय लटारि खेला होनायखौ बेन खालामनायनि मोनसे नटिस फोसावदों आरो बेनि उनावनो गोबां मानि लटारि होग्रा बिथांमोना बे समाव होंगो दोंगो एबा लटारि होनायफोरनि गेजेराव मोनसे दान्थे बिदान्थे जानायखौ बे समाव नुना मोननाय जादों जेराव गोबां मानि ओनसोलाव लटारि खेला जानो गोनां दंमोन नाथाय बेनि सिगांनो रायजो सरकारनिफ्रायबो बे समाव लटारि खेला जा अफलाइन आरो अनलाइनानो जा एबा अफलाइनानो जा अनलाइनानो जा बेखौ लटारि खेला होनायखौ बे समाव बन्द फोसावनाय जादों आरो बे बन्द फोसावनायनि उनावनो कक्राझार जिल्ला बेंगिरिनिफ्रायबो लटारि खेला होनायखौ बे समाव बन्द फोसावबाय बे समाव जाय बिथांमोना लटारि गेलेनो मोजां मोनो एबा लटारि गेलेनो थाखाय जा लटारि टिकेट बायना दोनदों बिथांमोना बे समाव सांग्रां जानाया मोजां मानो होनना बुङोब्ला रायजोनि दाब ओनसोलाव गोबां मानि लटारि खेला जाफ्लेबाय थादों आरो बे लटारि खेला जाफ्लेबाय थानायखौ नोजोर होनानै गोबां मानि रायजो सरकारनिफ्राय थांखि लादों आरो बे थांखियानो जाहैबाय लटारि खेला होनायखौ बे समाव रायजोआव बेन खालामनाय जाबाय थिग बेबायदिनो कक्राझार जिल्ला बेंगिरिनिफ्रायबो लटारि खेला होनायखौ बे समाव बेन खालामनाय नुनो मोननाय जादों। गोजोनथाव खौरां टिभिएसनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों। बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं। बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि CRPF केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा टिभिएसनि गारि लानो हागोन। नोंथांमोना बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि टिभिएसनि गारिखौ लांफैनो हागोन। टिभिएसनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि फुल टिंकि पेट्रल फ्रि एसर गिफ्ट आरो टिभिएस कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव टिभिएस कम्पानिनि गारिखौ लानो हागोन। लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन।